हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टू माय चेनेल समायना एम ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नै आंनिया दिनैनि भिडिअआ जागोन फारौ बेदर संनाय आरो आङो दिनैहाय माने फारौ बेदर संजानो नागिरदों आरो न'आवहाय संनायखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै साननानै आङो भिडिअ बानायबाय नायलांबाय थादो नोंथांमोना आङो माबोरैहाय दिनै फारौ बेदरखौ संजागोन आरो माजों संजागोन माने माजों लगायनानै संगोन आङो गोबाव जाबायमोन आरो फारौ बेदर जायैया दिनैसो जानो नागिरदों आरो मासेल' बुथारदों एक्सुवेलि आङो हारसिंसो जागोन नालाय माखासेफोरा न'नि माखासेफोरा जानाय नङा आरो बेलेगाव प्रग्राम दङ ना ओंखायनो बिसोर जानाय नङा आरो आं हारसिंसो जागोन ओंखायनो मासेल' फुथारबाय एक्सुवेलि फारौआ मानै दङ आरो मानैमोन ओमफ्राय दा मासे फुथारग्रोबाय आरो गोदाखांबाय संनोसै गोथाव हारसिं होनोसै जानाया नै आङो फारौ बेदराव होनो थाखाय मटर एसे ओमफ्राय आलु दरसे ओमफ्राय सामब्राम बानलु हाना लाखाबाय सामब्राम गुफुर आरिखौबो जिरना लाखाबाय आरो आङो दा संनायनि स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादोल' अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदानै फैनोब्ला प्लिज अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होला सामब्राम गुफुरजों हाइजेंखौ एसे होनोसै Everyday masala एसे होबाय Bye.